जे फैबाय थानाय जानुवारि दाननि 4, 5, 6, 7 आव दा टार्मिटिं सेसन बा बोसोरसालि जथुमा बे थेलामारायाव जानो थांगासिनो दङ। बेवहाय भारत हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा फैगोन जोंनो बाथ्रा होदों आरो बे हाबाफारियावनो 50,000नि बाथौसा आरज गाबनाय हाबाफारि लादों बे गौमा आरजआव आरो बेवहायनो हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लागोन। बेखौनो आरो बे हाबाफारिफोरखौ जाफुंसार खालामनो थाखाय जायगा जायगा बेबायदि फोसावनाय आरो सांग्रांथि मेल लाबोगासिनो दङ जिल्ला आफादनि गेजेरजों। जों नैबे समाव नुनो मोनो गोबां जायगायाव जिहेतु दिनैनि सानाव जिहेतु बाथौ महामेला फालिनायखौ नाथाय खायसे जायगायाव फालियाखै बा फालिनायखौ नुनो मोना। दा बे बिथिङाव मा बुङो? दुलाराय बाथौ गौथुमा बेखौ रोखायै फोरमायनो सानदों। दा बे ओरैबायदि जादों मोनसे समाव जे जोंनि गेजेराव जोंनि आसार खान्थि आरो सिबिनाय खान्थि आरो गुबुन धोरोमारि बिथिंनि जिखिनि सिबिनाय खान्थिया बांबोनायनि जाहोनाव जोंनि बाथौ सिबियारिफोरनि जाखिनि बे दुर्गा फुजानि समावबो लैहोर लैहोर थांनानै बैफोरबायदि फुजानि मेलाफोराव बाहागो लाहैनायखौ नुदोंमोन आरो बेखौ जिल्ला लेभेलाव जेराव गोनांथि जायो जोंबो बे फुजानि समाव बाथौ महामेलाफोरखौ लानाया गोनांथि दं होननानै जेरैबायदि रङियानि बे बर' बाजाराव लानाय जादों, लाहापारायाव लानाय जादों, बाक्सा ओनसोलाव गोबां जायगायाव दङ, बेबायदि चिरांफोर बायदि ओनसोलाव दङ, बरबरियाव दङ। दा बेबायदिनो दिनैनि समाव सानथाम सानब्रै सानबानि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो लानाय जादों आरो जिल्ला लेभेलनि बिथिङाव। जों नुनो मोनदों जिहेतु बाथौ सिबियारिफोरा जिहेतु मुसुखा फुजा फालिया नङा होमबा? नंगौ। बे बिथिङावनो खायसे जायगायाव नुनो मोनो जोङो दुर्गा फुजाखौसो सोरबाया सापर्ट खालामनाय बायदि नुनो मोनो। खायसे जायगायाव दुर्गा फुजायावसो जिहेतु बाथौ धोरोमफोरा बायदिसिना मेला बायदि होनानै फिल्म बा थियेटार बायदि होनायखौ नुनो मोनदों। बे बिथिङाव मा बुङो? दुलाराय बाथौ गौथुमा बेखौ रोखा फोरमायखादों जे दिनैनि समाव दुलाराय बाथौ गौथुम बा बाथौ सिबियारि बायदि जों मुसुखा सिबिनायखौ जों मानिया आरो जोङो निराकारखौ जों सिबियो। जोङो बेबायदिनो जोङो जोंनि बे दिनैनि समाव दुर्गा फुजा बोथोरनि समाव गोबां जायगायाव जायबायदि धोरोमारिनि सानखां सानखौथि गैया बे समाव बेफोरबायदि जायगाफोराव दिनै दुर्गा फुजानि समाव लोब लोब बे दुर्गा फुजाखौ सिबिनायखौ नुदों। बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमा सांग्रांथि मेल लानाय जादों। मानो होनब्ला जायनि जाहोनाव दिनै जोङो निजेस्व बा गावा धोरोम आंगो धोरोम दंखायो बेखौनो लानानै दिनै जायगा जायगा जायफोराव प्रभाब गोलैयाखै दासिमावलागै बाथौनि दा गोबां जिल्लायाव होननानै बुंजालिया माने मोननै मोनथामसो जिल्लाफोराव गामि सिङाव थानायफोरा दा टाउननि बाथ्रा फैबाय बे टाउनाव थानायफोरा गोरोबना थानो थाखाय बिथांमोनाबो कमिटिफोराव हाबसननानै बेबायदि फोरबोआव बाहागो लानाय जादों। आरो फुजा मेलाफोराव धोरोमारि आफाद हिसाबै सिनेमानि बाथ्रा फैदों, डिजिटेल सिनेमा आजिखालि फैदों दानि जुगाव बे महामेलाफोराव जायगा जायगा बेखौ लानानै लाबोनाय नुदों। दा बेखौ ओनसोलनि बाथ्राफोरखौ लानानैसो सावरायलायनानै बेखौ लाबोनाय जादों। जायगायाव जेरैबायदिहाय बरबरिफोराव बाक्सा एरियाफोराव जे थियाटारबो लाबोदों माने गोबां बर'नि थियाटार ओंखारबाय बे थियाटारफोरखौ बेबायदि महामेलाफोराव जुदि लाबोआबा बबेयाव लाबोगोन। आरो जे डिजिटेल मोनसे इलेक्ट्रनिक सिस्टेमनि गेजेरजों जेरैबायदि सिनेमाफोर ओंखारदों बेफोरखौबो जायगा जायगा सिनेमा दिन्थिनायनि थाखाय ओनसोलाव सावरायलायनानै बेखौ लाबोनाय जादों। नाथाय बियो दिनै फुजानि समाव लाबोनांगौ होननाय बाथ्रा गैया। बियो सावरायनांगौ ओनसोला दुलाराय बाथौ गौथुमा रोखा फोरमायदों। दा बेखौ ओनसोलाव सावरायनानै जोङो जायखिजाया बे फुजानि समाव लाबोआ जाहाथे। जों माखासे जायगायाव जों नुनो मोनदों जिहेतु बाथौ धोरोमनि जिहेतु दैदेनगिरिफोरानो गावनि जिहेतु गथ' गथायखौ बबेबा ख्रिस्टान मिसनाव होनायखौबो नुनो मोनदों। बे बिथिङाव मा बुङो? जोङो बे मोनसेया सोलोंथाइनि बिथिङाव जोङो बेयो रोखा। मानो होनबा जोङो नांनाय बायदि दिनै बाथौ धोरोमनि गेजेरजों बाथौ आश्रमफोराव नांनाय बायदि जायगाफोराव गैया। जेरै जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव 54 बाथौ आश्रम दङ। बेवहायबो जे थोजासे बे जायगाफोराव आश्रमखौ जों खुलिनानै होनो हायाखै आरो जायनि जाहोनाव दिनै मिसनफोर बायदियाव
दिनै एडमिसन होदों जायनि जाहोनाव जोंबो सिन्था खालामबाय थादों दुलाराय बाथौ गौथुमा जाय बायदि जिल्लाफोराव गैया बे जिल्लायाव गायसननो थाखाय दिनै बर' मिडियामखौ फोथांनो थाखाय नङाबा दिनै लासै लासै बर' मिडियामफोरा गोमालांनायनि लामायाव नाथाय दुलाराय बाथौ गौथुमा दिनै बर' मिडियामखौ फोथांनायनि लामायाव हाजासे नाजादों मानो होनबा बाथौ आश्रमनि बे सोलोंथाइ बिथानि गेजेरजों गोबां दिनै बर' फरायसालि एबा दिनैनि समाव हाजासे नाजादों आरो बेखौ जों जायगायाव जेराव गैया बेवहाय जों बाथौ आश्रम गायसननो थाखाय नाजागोन दुलाराय बाथौ। नाथाय बेराफारसेथिं नायोब्ला खृष्टान धोरोमा बाथौनि गोबां हेंथा खालामबोदों बे बिथिङावनो जुदि दिनैनि दिनाव दैदेनगिरिफोरा जुदि खृष्टान मिसनाव फैयोब्ला बाथौ धोरोमा बेसेबां थांनानै थागोन अब्ला दा बेयो मोनसे रोखा बे मोनसे धोरोमनि बाथ्राखौ सावरायोबा गोबां जुक्ति तर्कानि बाथ्रा फैयो बेनिखायनो आं थोंजोङै बाथ्रा मोननैसो बुंनो नागिरदों जायफोरा बाथौ धोरोमखौ नागारलांबाय जाहाथे बिथांमोनाबो जे जोंनि बर'नि गुदि धोरोमखौ अनार होगोन आरो फोथायगोन आरो बिथांमोनाबो गोबां बिबानगिरिफोरानो दिनैनि समाव सावरायदों जे बर'नि गुबै धोरोमानो बाथौ धोरोम आरो बाथौ धोरोमनि गेजेरजोंसो बर'नि आसार खान्थि राव थुनलाइ हारिमु गासैबो थांनानै थागोन नाथाय मोनसे बै समाव जायफोरा थांदोंमोन जायफोरा बै समाव थांनाय समाव बिथांमोना गोबां गावनि गावखौ गोजौ थाखोआव थांनो थाखाय डिसिप्लिनखौ नागिरनानै थानसालि जेरैबायदि जोंनि बाथौ धोरोमनि गेजेराव थानसालि गैयामोन बै समाव थानसालि लुफुंनो हायाखैमोन दा दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव गोबां थानसालिफोरा जाबाय नाथाय गोबां मिसनारि बा खृष्टानफोरनिफ्राय फैफिनबाय थादों नाथाय खायसे भिथोरिया ओनसोल गामिफोराव बेखौ सोरबा खुस्लायनानै लांनायफोरखौ दासिम नुनो मोन्दों आरो बिनि सायाव दुलाराय बाथौ गौथुमा इसिङारि खामानि मावगासिनो दङ दिनैनि समाव।